बरायबाय नोंथांमोनखौ दस बर' इउटुब चेनेलाव दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ सिगाङाव नायग्रोदो बिनि उनाव लोगो मोनसिगोन Bonk, bonk. Bonk, bonk. Oh no! Serius? Hey, mata đâu mà nè đi. Kiba bimara sita? I don't care. Sang roboki ashe. Wah, kayak acting. Ui, रावबोआनो नायाखै दरखार गैयालै इदि खालामबाय थानो थांफिनगारनायासो हामगोन नङाब्रा बारा मोजां जायासैना एक्टिंआबो थाथोंसै दे नेक्स्टफोराव मोजां खालामनोसै जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै आंखौ रागासो जोंबाय मा भिडिअ जाखो बेलाय नंगौ बे भिडिअआ जोंनि फार्स्ट इनभिजिबल वाल फ्रेंकमोन जों माने बेखौ लोगो नांनानै खालामदोंमोन खिन्थु जोङो फ्रेंक भिडिअ खालामनो होननानै थाङाखैमोन जोङो बाजार जानो थांदोंमोन बेयावनो मोनसे आइडिया फैनानै जों फ्रेंक इनभिजिबल वाल फ्रेंक नाथाय भिडिअआ एसेबां साबजायासै आंबो बारा एसेबां मोजां मोनखायाखै नाथाय जोङो नोंथांमोना अनोब्ला नाजालांनो गोसो माने जोङो बे भिडिअखौ आरो नेक्स्ट टाइम नोंथांमोना जुदि खावलायोबा लाबोबावगोन इनभिजिबल वाल फ्रेंक माने जों बे सानखालि गिनाय लाजिनाय आरो एसे बोरैबा सानखांनाय दंमोन बेनिखायनो जों भिडिअखौ मोजां लाबोनो हायासै आसा खालामो जुदि नोंथांमोना कमेन्टआव इनभिजिबल वाल फ्रेंक 2 नागिरोबा जों निस्सय लाबोगोन नोंथांमोना कमेन्टआव लिरदो दानिया भिडिअआ एसेयावनो दिनैनि बेखौ खोन्दावदो हैद जानाय नङा दांलै आंजों